अ गिबि गिबियावनो आङो जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारि सार बिथांखौ आङो साबायखर बावदों। मानोना बिथाङा आंखौ 28 नं गयबारि कन्स्टिटुयेन्सिनि सासे बिजाथि महरै सायख'नायखाय आं बिथांखौ जोबोद आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो लोगोसे आंनि बा जोंनि गयबारि ब्लकनि जायफोरनिखि आफादगिरि नेहाथारि सेलफोरनि आफादगिरि नेहाथारि अमेन उइंसनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि बुथ कमिटिनि प्राइमारिफोरनि आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि अप्रान सेस्टा मारिना गोख्रों नाजानायावसो दिनै आंनि टिकेटआ जानानै फैदों। आरो हाग्रामा साराबो आंखौ बुंखादोंमोन आगोलावनो जे गयबारियाव नोङो एसे नांबाय था होननानै बुंदोंमोन साराबो। आं दिनै बिथांखौ साबायखर बावफिनदों। बिथाङा जेरैबायदि बाथ्रा होदोंमोन आंनो बेफोरबायदियैनो बाथ्राखौ लाखिबाय बिथाङा। आङो सारखौ दा खाथियाव थानायमोनब्ला आं खुलुमगौमोन। जोबोद गोजोननाय मोन्दों आं दिनै टिकेटखौ मोननानै बेखिनि। जिहेतु नैबे 22 नं गयबारि समस्तिया जिहेतु शिबनि समस्तिबो बिटिआरनि शिब प्रमद बर'नि समस्ति नोंथाङा बिदि कन्टेस्ट जालायगोन नामा? कन्टेस्टखौथ' आं सानाखैनो। जोङो एखेबारे गोबां भट मोननानै जों देरहागोन। मानोना बिथांखौ शिब हिसाबै गामिनि रायजो राजाफोरा बिथांनिफ्राय जोबोद डेभेलपमेन्टखौ नागिरदोंमोन, हास्थायदोंमोन। जेरैबायदि रायजो राजानि गेजेराव हाबखावनानै बिथाङा बुंदोंमोन, इउपिपिएलनि माखासे कर्मि नेताफोरा बुंदोंमोन, माने रादाय होदोंमोन, प्रतिश्रुति होदोंमोन, एसुरेन्स होदोंमोन गामि गामि हाबनानै जे जोङो इउपिपिएल सरकार जुदि फैयोब्ला जोङो जोबोद उन्नयन खालामगोन, डेभेलपमेन्ट खालामगोन। जोङो आरो न'खर न'खर जोङो साख्रि होगोन, बिना आइडियाव न' होगोन, वान भट वान जब बेफोर खोथाखौ बुंदोंमोन। भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोनखौ नुबाय 5 बोसोराव खालि बिथांमोना बाथ्राल' होदों, मोनसेबो बिथांमोना दिनै सुफुङाखै बिथांमोना होनाय जिखिनि बाथ्रा। बेनिखायनो बेफोर बाथ्राखौ लानानै जोंनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिथांमोननि सालायनाय जिथु सरकार इउपिपिएल सरकार, बे सरकारनि सायाव जोबोद दुखु फोरमायदों आरो मुगैदों बे सरकारखौ। बेनिखायनो रायजोआ अतिस्थ जालांबाय। बे सरकारखौ सोलायफिननांगौ, हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ सरकारखौ नांफिनगौ होननानै रायजोफोरा दाबो एक गट जानानै दङ। नोंथांमोना हाबनानै नायनो हागोन, गामि गामि सोंना नायनो हागोन। हाथाय खालामनो थाङोबा, बाजार खालामनो थाङोबा, बहाबा सक बाजाराव जयोब्ला दसे सम खुगायावल' खोनागोन रायजो राजाफोरनिफ्राय, एइबार माने प्रमद बर' हाटआव बिटिसि बासआव हाग्रामा जिन्दाबाद होननानै बुंखायो। होमबा मा बुजायदों, नङा होमबा? थारैनो बिथाङा प्रमद बर' बिथाङा बे 5 बोसोराव जेबोखौनो मावनो हामारासै। एकर्डनि खोथाखौथ' बुंलानोखा, बिटिआर एकर्डनि खोथाखौथ' बुंलानोखा। मानो बुंला? नाथाय गोबां सम नांगोन, बेखौ प्रेस मिटसो होनांगोन। दिनै बिटिआर एकर्डआ मोनफ्रोमबो दफा इमप्लिमेन्ट जायाबा, आखरे आखरे पालन जायाबा, बिथाङा सोरबा सासे मन्थ्रिनियाव थांनानै सुसाइड जाहैगोन होनना बुंदोंमोन। दा मोनसेबो बाथ्रा लाखियासै बिथाङा। दिनै रायजोफोरा बेखौबो मिथिगौ नङाना? जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा मिथिगौ बेखौ। बिथांमोनाथ' जाम्बा नङा जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा। दिनै एकर्डआ मोनसेबो दफा इमप्लिमेन्ट जायैखाय जोंना इन्टेलेक्सुयेलफोरा ओरैबायदि रागा जोंना दङ बिथांनि सायाव। भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज जानो गोनांमोन, जायासै। जोबोद प्रब्लेम, सल्भ खालामनो हायासै देग्लाय माने बिथांमोना। दा बेनिखायनो देग्लाय मा सानबाय जोंनि रायजो राजाफोरा, प्रमद बर'खौ नांला जोंनो, हाग्रामा सारानो जोबोद मोजां जागोन, बिथांखौनो जों लाबोनांगोन। आरो हाग्रामा सारा मावनाय थांनाय 3 टार्मसआव जा उन्नयन जानांगौ खालामलांदों बिथाङा। CIT नांगौ, CIT लुना होबाय बिथाङा। BB इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज, बड'लेण्ड गेस्ट हाउस खैथा लुदों नोंथांमोनानो मिथिगौ। गोदानखै आरो मा बुंबावनो, लामा दालां बेसेबां बानायदों हाग्रामा महिलारि सारा, नङा होमबा? दिनै कर्ट कासारि जेसेबां दङ बिथांनि दिनावनो बानायनाय, बिटिसि सेक्रेटारियेट। बर' भाषाया जोंनि इन्डियान कनस्टिटिउसनाव 8 सिडिउलाव हाबबाय, बेखौ सोर बानायदों? बिटिसियाव। बिटिसि जेब्ला एकर्ड जायो, जोंनि बिटिसि सृष्टिकर्ता
निर्माता हाग्रामा महिलारि सारासो बड' लेंगुवेजखौ 8 सिडिउलाव सोनानै लाबोनो हादों दिनै मा खालामदों बिथांमोना नङा होमबा रायजोफोरा नुदों ससियेल मिडिया सोर सोर मा मावदों मा मावाखै रायजोफोरा अबजारभेसनाव दोङो सरकारा मा मावदों मा मावाखै गोरिब दुखिया गुन्द्रिफोरनिफ्राय माने मा खालामदों बिथांमोना बिना आइडियाव न' होगोन थाइसेबो थाखा जायालाबासिनो जोङो न' होगोन गोरिबफोरनो होननायानो बिथांमोना मा खालामदों फैसाखौनो जाबाय थायो बिथांमोना माबायदि सरकार बियो खुगायाव गोदै गोदै बुङो खिन्थु खामानियाव मावो बेलेग बिथांमोना दिनै बिथांमोना बुंदोंमोन करापसन फ्रि ससाइटि दुर्निति मुक्त सरकार गठन खालामगोन होनना बुंदोंमोन खिन्थु बहा दुर्निति मुक्त सरकार जाखो दा रायजोफोरा नुबाय थादों दुर्निति मुक्तथ' जायाखै बहा जादों दुर्नितियानो दुर्निति दानिया फेसबुकखौ खुलिनानै नायोब्लानो रायजो राजाफोरा बयबो नुयो रावबोथ' जाम्बा जाम्था नंला रावबोथ' जाम्बा जाम्बि नंला फेसबुक खुलिनानै नायबानो नुयो जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जिथु बिजाबनि केलेंकारि 500 थाखानि बिजाब 15,000 थाखा मा बिलाय फेसबुकखौ खुलिना नायबानो नुयो जे एग्रिकालसाराव 1,52 लाखनि बेसेबां केलेंकारियाव जड़ित जाना दं आरोथ' मिथिस्ला बे इसिबां केलेंकार साख्रि होनायाव केलेंकार दाख्लैनि फरेस्टनि साख्रि भिसिडिसि सेक्रेटारिनि साख्रि नङा होमबा बेफोरखौ बुंनो गोनां जोबोद खोथा दं नाथाय दिनै बुंजोबा उनफोराव आरो बुंबावगोन जों गामियाव मिटिं लागोन रायजो राजाफोरनो जों बुंफोरनानै हैगोन माखासे खोथाखौ बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै